उद्दै सुगत दहायनो आफादनि थांखि बेखेवगिरि बिथाङानो बेखेवलांखाबाय आरो माखासे ओरैबायदि मोजां साजेसन होलांखाबाय जोंनि गाहाय आलासि बिथाङानो। बेनिखायनो आङो फंनैसोल' बेखौ आं सरजाबलांनो नागिरदों। जोङो दिनैसिम दहाय गुरुआ बुंलांखादों जों 31 बोसोर जाबाय, 31 बोसोर सोलोङै दामै फैनाया। बे 31 बोसोरसिमावबो जोङो दिनैसिमबो हाजोबाखै। दा बे 20 दिनाव मा हागोन? बे 31 बोसोर आरो बे 20 दिनाव जों मा हागोन एबा मा हाया, बेखौ आं एसे फोरमायलांनो सानो। नैबे 20 दिननि फोरोंनाया एसे आलादा, जों सोलोंबोनाया अबयसे एसे आलादा। बेयो ओरैबायदि डिफारेन्स दङ जोंनि सोलोंबोनायजों आरो नैबे दानि बे बादा, जोंनि दामनाय देनाय मोसानाय खननाय जोंनि बर' देंखोफोरनि सायाव बे एसे आलादा। बेयाव 31 बोसोर नाङा। सोलोंग्राया जुदि गोसो गोथारै दहाय गाहाय आलासि खावलायनाय बायदि जिउयै माहामै गोसोयै गोरबोयै देहायै जुदि सोलोङोब्ला 7 दिनावनो रोङो, 7 दिनावनो हायो। आरो बेथ' आरो 20 दिनबावसो नङा होनबा? दा बेखायनो सोलोंगिरि बिथांमोनहा ओरैबायदि जानजि खाफ्रानानै फैनांगोन, 7 दिनावनो बुजिथारनांगोन बेयो आरो 20 दिनाव बे रोंहैनांगोन, नङा होनबा बिनय? दा बिनयआ नोंथांमोनखौ जाय फंबाय बिनानावमोनहा सोलोंगोन बिसोरखौ रग' आसि थुयै फोरोंगोन। सोलोंनायाव अनेक खैदां खैफोद फैगोन, बानायबो फैगोन, मालाबा माथो मोजां मोनाखिसैबो फैगोन। बेफोरो रोंनो थांनायाव बेफोरबायदि हेंथा बादाया फैयो। बेनिखायनो बेफोरखौ नेवसिजोबनानै जोङो खालि बे 20 दिनाव खुनु दस्रा जेबो सिन्था खालामालासिनो बे बाथ्राखौल' गोसोआव लानानै सोलों जे 20 दिनाव आं रोंथारनांगोन। रोंखांनायनि उननि रिजाल्टआ आलादा। सोलोंफुनायनि रिजाल्ट, सोलोंनो थांनायनि बाथ्राया आलादा। सोलोंखांनायनि उननि फिथाइखौ सोलोंफुनायावनो जोङो लुबैनो नाङा आरो सोलोंफुनायाव साननोबो नाङा 20 दिन सोलोंनानै मा जाब्रा दिल्लीफ्राव मोसाहैनो मोनाब्लालाय, कलकाताफ्राव मोसाहैनो मोनाब्लालाय। दहायनो मेलनि थांखि बेखेवलांनाय अनजालि क्लाबनि नेहाथारि बिथाङा बुंलांदों, वेस्ट बेंगलसिम थांजेनबाय, जेबो सोलोङालासिनो नोंथांमोननि मोसानाया अलरेडि वेस्ट बेंगलसिम लेंहर जाखाबाय। रोंजोबथारोब्ला गासैबो दामजु दामजा जुदि थाजोबथारनानै ओंखारोब्ला दिल्लीयालाय माथो बेसे गोजान बाथ्रा। दिनै आलासि बारलाम्फा नार्जारी बिथाङाथ' सानसेबो रेस्ट मोनला। दा बेनि उनाव आं नैबेखौसो खावलायनो लुबैदों आरो बारलाम्फा नार्जारीनि उनाव जोंहा बिनय नागिरनाय फैदों ब्रह्म। बिनय ब्रह्मनि ग्रुपआ नैबे सिलबारिनि ग्रुपआ सेकेन्ड जानांगौ बारलाम्फानि। बे आमेरिकायाव थांबा जोंनिया लन्दनाव, बे दिल्लीयाव थांबा जोंनिया मुम्बाइआव, आरो मोसानाया खेबसेल' थांजेन ओरैबायदि नोङो थांख'नो हानाय नङा। जानला मानला क'क्राझारनि 6 7 मोसानाय ग्रुपआनो सानसेबो रेस्ट मोना, दिल्ली मुम्बाइ सानफ्रामबो गुजरात पान्जाब थांनांबाय थायो। बेनिखायनो
फिथाइखौ लुबैग्रोनाङा जोंनि सोलोंसा फंबाय बिनानावमोन जायफोर सोलोंदों जों रोंग्रोनानै ओंखारनि होमब्लानो जोङो फिथाइखौ मोनो नाजानायनि दहायनो बुंदों नाजानायनि जेननाय गैया बाब्लासो खैफोदा फैयो नों नाजानायनि जेबो बबेबा मोनसे जिनिसखौ जुदि नों गोसो होनानै नाजादोंब्ला बिनि फिथाइखौ नों मोनखागोन जेरै खारायनानै सामार होनानै बर' होनानै खोथिया फोयो खोथिया फोनानै फुयो फुनानै जों गायो फिथाइ मोनो बे फिथाइखौनो जों जायो थांनानै थानो बेफोरबायदि आरो बेनिखायनो आं बिसेसकरि सोलोंसाफोरनि सायाव गुरुत्वखौ लादों खारन जोंबो दासिमबो सोलोंसा बेनिखायनो सब जिनिसानो सोलोंसाफोरनि सायावनो दिपेन्ड होसिनारनानै थायो जेरैहाय सासे फोरोंगिरि जा भाइस प्रिन्सिपाल बिथां बिनि स्कुलनि स्टुडेन्टसफ्रा छात्रफ्रा फैगौ बोसोरनि मेट्रिक होगोनफ्रा जुदि एसे बारा मोजां नङाब्ला बिथांमोना बेसेबां दुखु सिन्था जायो बिथांमोनसो मिथिगौ नङा होनबा नोंथां जेनेबा बेनिखायनो बै स्कुलनि नाम जानाय थांना थानाय माबाफ्रा बे स्टुडेन्टसफोरनिफ्रायनो जायो बेनिखायनो बेखौबो मोनसे स्कुलखौनो हमदो बे स्कुलानो 20 दिन नालाय मा जानो बेनिखायनो जोङो बे जायफोर फंबाय बिनानावफोर सोलोंदों बिसोरो जोबोद गोसो होनानै सोलोंथोंसै बे थांबाय आरो आं मोननै बाथ्रा बुंनो लुबैदों दिनै बे 20 दिन जोबखांनायनि उनाव नोंथांमोननि बे अनजालि क्लाबावनो जोंहा दिनैनि गाहाय आलासि बिथाङाबो गावनिनो गामि हिसाबै जेरैबायदि गुरुत्व होनानै फैबाय आरो मोननै जिनिसखौ आं एसे सानबावदों बे मोननैया जाहैबाय जोंनाव रोजाबबाय थानानै मा जाबावनो दिनैसिमबो बर' मेथाइ रोजाबगिरि क्वालिटि गोनां बाख्नाय जानाय गारांनि बाख्नाय जानाय आखल आखुनि जोंनाव रोजाबग्रा दाबो गैया जोङो फैदों इमोसनेलि बै समाव आं दहाय एसे बुंलांखादों जोंनाव सिस्टेम गैयामोन दा सिस्टेमा फैबाय नोंथांमोननि नैबे क्लाबाव मिउजिक टिचारबो सम सम लाबोनो हायो नामा क्लासिकेल जायखौ जों सारादामा होनो मानोना जोङो मेथाइखौ बोरैहाय रोजाबनाय जायो माबोरै रोजाबनाय जायो एटलिस्ट बे बेसिक जिनिसखौ जोङो मोनथिनाया मोजां बेनिखायनो जोङो गेजेर गेजेर बे क्लाबनि सनिबार रबिबार बबेबा मासाव सप्तानै बबेबा मासाव सप्तासेब्लाबो जायो जोङो मिउजिक टिचारबो लाबोनो हायो नामा आरो मोनसे बाव 2 नाम्बारा मोसानायनि जिहेतु जों बे बादाखौ खालामखाबाय जायो जोंनाव भारत हिन्दुस्तानी माखासे मोसानाय दं जेरैहाय कथक डान्स भारत नाट्यम बे दङ बेखौबो जों गेजेर गेजेर लाबोनो हायो नामा दिनै भारत नाट्यम मोसानायजों कथक डान्स मोसानायजों बर' आइजोफ्रा दिनै छत्तीसगढ़ बायदि जायगायाव सोलोंहैनानै न'आवनो गावनो एसे सोलोंग्रोनानै मास्टार लाबोनानै सोलोंहैनाय सारा पृथिबी लण्डन आमेरिका मोसाहैनाय मेला बर' आइजोफोर दंसै बे छत्तीसगढ़आव आंनि फिसाजोआबो दाख्लै फरायनो थांदोंमोन जोंना एसे फिजिकेलि उइक नालाय मानसिया आंनि फिसाजोआ
बे एसे हारसिं मालाबा संजानांगौ माजानांगौखौ गिनानै फैफिनबाय हायाखिसै खिन्थु बेयावनो PhDबो खालामनाय सानै बर' आइजो लोगो मोनहैबावबाय मोसानायनिनो PhD होमब्ला नोंथांमोना दासानसे बे लेखायाल' लेखा मोसानायनिबो PhD दङ रायजोफोर बे माने डिग्री कर्स छत्तीसगढ़आव थाबाथाय बा अनेक इउनिभार्सिटि दङ बे इउनिभार्सिटिनि आन्दारावनो माने माबा बे PhD डिग्री माबाया जायो दा बेयाव बर' हिन्जाव आइजो सानै रग' ओरैबायदि लण्डन आमेरिका सानफ्रामबो मोसाहैयो ओमफ्राय थाखा फैसा आजावथ्र'नो हाला लाथ'नो हाला दा बेखौ बुजिनानै मोनथिनानै आं फिसाजोखौ लांदोंमोन दुर्भाग्यबशत' जोंना फिजिकेल एसे उइकखाय आं लाबोफिननांबाय बे आंनि खाफाल दा बेबायदि जोंबो जों लांनो हायो आरो बिनि लामाया जोंनि क'क्राझाराव मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज दङ मेट्रिक पास जाखांनायनि उनाव सोरबा जुदि फरायनो गोसो दङब्ला डिग्री कर्सआ बे मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव नोंथांमोना फरायहैयो बेयावनो मिउजिकनिबो मोनगोन नोङो आखिनाय दामनाय देनायनि मोनजोबगोन बे मोननैनिबो जिखुनु जाय इउनिभार्सिटियाव नोंथांमोना ओजोंहाय डिग्री कर्स लाहैनो हागोन ओमफ्राय बेयावनो नोंथांमोना PhDबो खालामजोबनो हागोन मा गोसो मा साबजेक्टआव नोंथाङा बा बै स्टुडेन्टसा मा लानो बेखौ मोनजोबगोन आरोखि दा बेखौ बुंबाय आंना बाथ्रा लावलांबायसो गारजामोन आलासि नोंथांमोना मानोना आं हायिनि आं फिसाजोखौ खालामनो नागिरथारदोंमोन दा बेसारि बेसे उइकखाय आं गानखौनो खनगोन होननानै बुंनायखाय दाख्लै खन होजेनबाय आङो रेकर्डिं खालामजेनबाय दा एसे कयेकथा नामावखौ बेखौ माबाबावगोन आङो बे जेबो गिदिर बाथ्रा नङा बेखौ दा आं गान खनग्राखौनो खालामनो सानदों आरो दा मेन बाथ्राया आं मानो रायखांदों जे जोङो लेखा फराजों लोगोसे बेफोरखौबो जों लांफानाया बेबो जोंनि हारिमुआवनो गोग्लैयो हारिमु होननानै बुङोब्ला मा बुजियो होननानै दहाय आलासि बिथाङानो बुजायलांखाबाय हारिमु बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दुनाय बुंफिननांगौनि जेबो बाथ्रा गैया आं बारा फोलावला जायखिजाया आङो बे सोलोंनायाव सोलोंसाफोरा गुरु शिष्य जेरैहाय मानिलायनाय थानांगौ बेखौबो बेयावनो मोनगोन जोङो जेब्ला क्लासिकेल लाजेननो थाङो अब्ला दोंसे मेथाइ खन होजेनो जोंखौ गुरु बिना कैसे गुनु गावे गुरु नहीं तो गुनु नहीं आवे गुरु गैयालासिनो नों खुनु मोनसे जिनिसखौ सोलोंनो हाया आरो बेयो साक्सेस जाया गुरु गैयाबा लिमिटेड जायो नों हारसिं रोंगोन न' दाउ बे नोंनि हारसिं रोंनाया बबे क'क्राझारल' बारनो हागौ ओरैहाय गुवाहाटीसिमल' सहैनो हागौ बेनिफ्राय हजों बारनाय नंला बेबायदि आरोखि जुदि नों गुरु लानानै सोलोङोब्ला बे नों सारा पृथिबि जै खालामनो हागोन बे आरो दा जियानो जायाथों जोङो जोंनि जाखांबोफुनाय फंबाय बिनानावमोन बिसेसकरि हारि थांनाय थैनायाबो नोंथांमोननि सायावनो सोनारो दिनैसो नोंसोरो सोलोंसा गाबोननो नोंसोरो हादरनि बेंगिरिबो जानो हागौ बे बाथ्रा दंखायो जोंनियाव बेनिखायनो मोजाङै सोलोंलाय फोरोंगिरिखौ जोङो सनमान हो खुलुम लोगो मोनबानो खुलुमनांगौ जों दाबो जोंनि मास्टारफोरखौ लामा सामा लोगो मोनबाबो खुलुमो मोदै रथ' गयो जोंखौ फोरोंबोनाय मास्टारफ्रा हाबाब नोंसो खुलुमबाय जोंखौ होनबाय बायो बेसाद खुलुमनाया गाज्रि नङा खुलुमब्ला नोंहा मान सनमान थाङा नोङो बोरसो मोनगोन जों गेदेरा उन्दैफ्रा गेदेरखौ मानिनाय गेदेरफोरा उन्दैखौ अननाय आखलखौ जोङो आरोबाव गोरासिन खालामनानै लानांगोन
अब्लानो जों जिखि मावनो थाङा अनलायनाय मोजां मोननायनि गेजेरजों गासिबो जों जाफुंहोनो हागोन। आंनि बुंनाया एसे दस्रा टाइप थाङो। बे मडार्न गानखौ आं एसे बुंथारबावनो दे। मडार्न गान रोजाबनायनि थाखाय एखे क्लासिकेलखौ एसे लाफादों, मानोना बिसिनिखौ दिनैसिम रावबो दानगारनो हायाखै गान खननायाव। जोंनि बर'नि अख्राङाव, बर' समाजनि संसाराव बिजिनिखौ दासिमबो गादबनो हायाखै बर' हारिनि संसाराव। लेखाबो हायाखै बाराबा, लेखाबो हायाखै रायजोफोर। बेनिखायनो नैबे सिलबारिनिफ्राय जों गोदोनिफ्राय खोनाखानाय आन्दलन समनिफ्रायनो बेयाव माबाफोर जों मिथिला, जों थाबायनानै जेब्ला फैयो ओंखाम जालाङो हर थालाङोमोन, अब्लानो कालसार हारिमुनि भाब जिनिसखौ जों बेयाव खोनाखायोमोन। दिनै बे बाथ्राखौसो बावलांबायमोन आङो। हारिमुनि भाबा दंखायो बे गामियाव गोदोनिफ्रायनो। गुमै मंगल सिं हाज'वारि बर'नि बाथौनि गुदि बे मानसिया, सारा बर'नि जादु मन्त्रआ बेयाव दङलै। मानसिफ्रा बुजियाखै खिन्थु बर'नि गुबै खुगा मेथाइ अरिजिनेल बेनाव दंजोबो। सम गोदो जों हाबा फैलै एसे खननो होननानै दा टाइमफ्रा जोंबो हाबा जानायखाय सोलाबलायला, टाइम मालाबा होनो हाला जाबाय। बे मानसिया बे गामिनि जोनोम जानाय मंगल सिं हाज'वारि। सोर बेखौ नोंथांमोननोथ' बुंनांला। बे मानसिया बेनिफ्राय जोनोम जानांगोन आरो दिनै बिनि फिसालाया नोंथांमोननि बे सुखु दुखुखौ नायनो हायिनि दिनै फैदों। बेनिखायनो बिथांनि मुङाव खेबसे आखाइ खबदे रायजोफोर अननानै। धन्यबाद, जोबोद मोजां मोनबाय नोंथांमोनजों नुजानो मोननानै। आं खेबसे खोथा होलांबाय नोंथांमोननो, नोंथांमोननि बेयाव जेखि अकेजन जाया मानो आंखौ खेबसे लेंहरदो, नैबे गुरुखौजों आंखौजों हरसे जै होफैगोन जों गानखौ। खोथा होलांबाय आङो। जायखिजाया आंनि आद्रा ससेखौ गुरु बुंसिगोन दा। आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। आरो लोगोसे दिनैनि बे जोंनि बर'नि दोरोङारि सोदोबखौ नैबेयावसो मोनफैदों। आंनि गुरुनाव सोंबाय मा होननाय जायो बे होननानै। जारिमिनारि होनदों नामा? बेनो बर'नि गान खनग्रा जाहैबाय। दोरोङारि सोदोबखौनो मिथिया। जाय हक बेखौ बे बर'नि दोरोङारि बे दामनाय देनायनि सोलोंथाइ बे बादाखौ आङो एसेयावनो बेखेवबाय होननानै फोसावबाय। गोजोनथोंसै। फोसावनायनि एसे आखाइ खबदो रायजोफोर। गोजोनथोंसै। जोङो बयबो इसोरनि अननायाव जिउ गोलाव जाथों। बिदिनो फैगौ समफ्राव जोङो जोंनि गाहाम साननायफोरखौ गाहामै मावलांनो हाथों। नों दानागार आं दानागार बयनिबो सहाय सुजुगजों नांगौमानि हाबाफारिखौ जोङो मावलांबाय थानो हाथों। बेखौनो इसोरनि सायाव आरज गाबनानै आंनि बुंनायखौ आं दोनथ'बाय। दोनथायबाय। गोजोन्थों। माबा गान खननायखौ बुंदों नामा? गोजोन्थोंसै। बेखौ जोङो दाख्लै रेकर्डिं खालामहैबाय कलकातायाव। मेथाइआ ओंखारजोब्बायानो, दा मिक्सिंल' बाखि दंसै। बेखौ खालामहैनायावबो जोबोद खैफोद जादों जोंहा। कलकातायाव थाखायानो इसेल'मोन, 30-40,000सोल' दङमोन। खुलुमलि खबरखौ लानानै साक्सेस जानानै फैदों। जों बिदिनो एसे जबरदस्तिसो बानायबोयो रायजोफोरखौ।
मेथाइआ रबीन्द्रनाथ टेगरनि नङा होमबा जायखौ बाङालियाव रबीन्द्र संगीत होननानै बुङो बेखौ दा जोङो बर'आव दानस्लायजोबनो नागिरदों बिथांनि मेथाइनि बाथ्रा खोथाफ्रा बिराद ओंथि गोनां आरो गोथौ जाय बाथ्राफोरखौ जों हमनोनो हाया दहायनो जोंनि मानिजाथाव आंनि गुरु फुंखा महिलारि बिथाङा बुंदों बेखौ बुजिनो 6 बोसोर नांदों बिथांनो 6 बोसोरावसो बुजिनानै बिथाङा लोगोनो बेखौ बर'आव लिरस्लायजोब्बाय दा जों बेखौ खालामबाय आं बेखौनो ससे नोंथाङाबाबो ससे रोजाबनो सानदों नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों नोंनि गेजेराव आंनि जिउनि गासिबो रंजानाय दं बे बाथ्राखौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों नों आंनि आंगो आंनो होदों दै हादों आंनि रादाबखौ आलाय आंनो होदों दै हादों आंनि रादाबखौ आलाय आंनि अजालुसिनो बे बाथ्राखौ बुंनो आयौ बुंनो होदों आयौ बुंनो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदों आयौ बुंनो होदों आयौ बुंनो बे दुलाराय अखा हानाय
아부잖아 내 둘라라이 오카하나 내 뒤는 저는 아부잖아 아무도 보니까 Good.